जानाय निजेनि सानिनो खुंजानाय दाबि दावा सांलाये निजेनि फायदा बायचो सामुताव आगुदिमा लिडारशिप आं थाजिनि आर बाय आगुदिमा लिडार न सम फलो फैये कुनो लानिया आर बाय चों जत ताकुम करनो आं काबो जिनि महाराज चोनो जेबाबे निर्देश रिमो आबनो चों जत खाबाय के सामु मातामायनाय बिसकाओ चों सुदु सरकार फेमा इलेक्शन लड़ाई थिए सरकार फेमा आबो चोया चिनी नाहिमो चिनी तैपो जे आं साफैमो चिनी महाराज नि निर्देश आबो से चिनी मूल उद्देश्य आबो से चिनी नाहिमोमा आबो से चिनी गोल आबो नि खुये सबसे ची बाये चिनी भविष्य बाये चिनी जेनरेशन बाये एक संग रव हाव रावि तने पांडाव चिनी बाये के हा चिनी हा चिनी शासन हिमदे के खेफना मान बाये मु जे चिंता परिकल्पना केमो ग्रेटर त्रिपुरा लैंड जे डिमांड केमो आमरो को चों सक्सेस अचीव खेने पांडाव चों थाहा नै दरकार आंबो चों थाहा दी हो चों थाहा नै दरकार को आरो मी तिनियो चों बरो चिनी बुमा बदल रवि कमिटी का चों फेनाय चों बरो काहाम के इंसिलाने नांनाय ट्रेके हा आं पद मायानि आं आखे प्रेसिडेंट यानि आं मेंबर मायानि विभिन्न चों साले ये चिनि खाखुले माख्रुइ जे ब्रो कांफो जे ब्रो पासे माता ब्रह्मथानि कर्मी दल सिद्धांत बैनो बुंखो या प्रिबासेनाय दल सिद्धांत बै दलनि काव बैनो बुंखो सामु मातानाय बुं प्रेस न चों पावर मिया आबो देखे जदि काउनी के जे कुनो लीडर इवन आफोंखौ चिनि महाराज इंथियो साफनाया महाराज भाई आगुआ ब्रो आउट के निसा कोनाया चिनि पार्टी नि निर्देश तो चिनि हाई कमांड चिनि महाराज चुनो सामतो जे प्रफंतो दल नि खिलाफो जदि सामतामी के बंगो पार्टी तो ने नाया त्रे पार्टी अनेनो पार्टी जागा तो आबरो तामयु आरमी आं साव थालायनो भालोबासा प्रेम जतो चों समान भाबे चों साइलाये सम सामता मानो चों नायना आखे दलनि काउमानो जेकुनो मीटिंगो सालायनो आबो मीटिंगो गाहाम के चों लाये आबरो सालायमोनो बायरे राव पा जागो डिस्कस ताकेदि दलनि सिद्धांत दलनि सियो डिसिप्लिन तोमदे दलनि ono सालाये बायने जेकुनो प्रॉब्लेम जेकुनो आरोप प्रत्यारोप काउ सिन सालायमा तंखो दलो सालाये मीटिंगो आबनो कम्प्रोमाइज पेमा जों जत सम्भव चेष्टा करे मा चों नाचनाय आर्मी कमिटी ताराव सब डिस्काउंट ताव चों खानथानाय आबरो नाम रिक्वेस्ट को नराव जेकुनो जनफंखौ जे कमिटियाव माइसेनाय नाम गाहाम के जाति मये चिनि थांसान मये सामु गाहाम मातानाय बे आं त्रे समयलाया वासि समय लाय माय पावबाय हा जतना हामबाय आक्सा